सासे रान्दि आइजोखौ बुनानै जिउ फोजोबदों। बे समाव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। आथिखालाव सुबुंफोरा गोबां जौगानो हमबाय। जौगायै जौगानानै अखाफोर मंगल ग्रहआवबो आगान हैनो हाबाय। नाथाय साननानै नायोब्ला बेनि जौगानाया सारा बुहुमावनो नङा। दाब दाब जायगायाव गोबां सुबुंफोरा दासिमबो हायाव हाजोंनो गेलेनानै दङ। थामहिनबा सुबुंनि गोसोनिफ्राय गाज्रि सन्देह खालामनाया दासिमबो गोमोरलाङाखै। बेबादिनो मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव जाथाय जादों। जाय समाव मानसिया बुहुमनिफ्राय गुबुन ग्रहआव थांनो हाबाय, बे समावनो सासे आइजोआ दायना होनानै बुथारजादों। थारैनो सोमोनांथाव, नोंथाङा सानोना? जाथायानो जादों आसामनि क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि सिमायाव थानाय गंसे गामियाव। सासे 52 बोसोर बैसोनि रान्दि आइजोखौ नखरनि सुबुङानो दायना होना सन्देह खालामनानै बुथारदों। बुथारनायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ दा पुलिसआ हमनाय जाबाय। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ नरेश हेम्ब्रम आरो बाजान हेम्ब्रम होननानै मिथिहोदों। बुथारनाय जाथायखौ नायबिजिरनानै दायना सन्देह खालामना बुथारदों होननानै पुलिसआ रोखायै मिथिहोयो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360